जानाय नङा नङा सार नोंथाङा आं साख्रिखौ होथारनांगोन जाथारनाय नङा नङा सार गैया गैया जोंना जेबो साख्रि गैया नङा सार नोंथाङा होथारनांगोन जाथारनाय नङा आयै आदाया माथो दाबो सफैयासै जानो मा जाखो थाब फैफिननो होनदोंमोन गावनि लोगोफोरनावसो थांबाय नामा बियो जोबोर खस्थ' मोनबाय नायै आदाया मा खालामनो नोमफा गैयिनिफ्रायनो बेनो बे न'खरखौ सामलायनो गोनां जाबाय आयै आयै मा खालामदों नोंसोर नै नोंनि गस्ला गिजिखौ सुथेगासिनो दं आं नानि दै गिलाससे लायथां लायनि र' नोंना खामानिया जाबाय आफा बबाव जानो आयै गासिबो बे मोनसेल' बाथ्रायानो रांनि रां होनो हाब्लासो जागोन नङाबालाय गासिबो बे पलिटिशियानफोरनि आखाइ मुथायावनो गोजाजोब नै आदा दैया न'आव दंना आयं ए माथो आयंसोलाय फै हाब फै ए माथो बेवाय फैसोलाय फै जिराय फै जागोन दे आयं जागोन हा मानोथो फैफेरा आथिं लावबोदों बेवायफ्रालाय बाथ्रायाथ' मोजांनिसो गाज्रिनि नङा मा मोजां बे आयं बाथ्राया माने जोंहा आयं रैसुमैखौ बै गयबारिनि नाथला माहाजोना गावनि फिसाला डक्टरनो बिहामजो लांनोनो बे बोरै जानो बेखे थार बेवायफोर थार बेवायफोर नाथाय जेबो गिनांगौ गैया आगोलनि गोरोन्थि बुजिलायनाय गाज्रि मोनलायनायफोरखौ बावगारनानैसो बे रादाबखौ लाबोनाय जादों बिसोरनो जुदि बावगारबायब्ला आंहा बुंनांगौ जेबो गैया बिदिब्ला आं खौरांखौ हैनोसै जागोन आयं जादो आयं गया दे बिदिब्ला हाबानि थाखाय साग्रि जाखादो आं थांदिनि आयं जागोन आयं थादो बिदिब्ला दे आयं दुल्हा राजा आएगा दुल्हे को ले जाएगा रानि बायदि जाहोगोन जोंहालाय अनसुलि मुसुखाखौ बस सामोन रैसुमै ए थैया नाङा नाङा आदा आदा नङा प्रसेनजित नाङा आदा रुमाला गाज्रि जागोन ओरै सुमाय दानि जायगायाव सहैबाय नामा नोंखौ आदा आफा आंनि थांदो मोजाङै रायजो जाहैदो हामबायसो थांदो आदा आदा थादो आदा हामबाय थांदो मोजाङै रायजो जाहैदो आदा बिनानाव आदा
हामबायसै बिनानाव हामबायसै थांदो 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 थफ्ला थफ्लिया मा मा दंमोन नायनानै लां दा बावलांनो हागौ थादो आबौ दे आगै आमाय थादो मामाय थादो बाजै दे मोजाङै रायजो जाहै दे थादो आनै दे थांदो दे नोंसोर थांलायबाय दा लांदां लांदां मोनलायसिगोन जों आमाय आनै नोंसोर मालायजों मोजाङै गोरोबनानै थाहैदो जागोन दे दे थालायदो बयबो दे बिब्दिनो जोंनि न'खरा मोजाङै मोजां सोलिलांदोंमोन रोमै नाथाय मा खालामनो बिनानावखौ हाबा हरनायनि दानबानि उनाव नोंहा दिनैनिफ्राय बे न'आव जायगा गैला बोरो नों दा मोजाङा होनो गोनां रांखौ दाबो मानो होनो हायाखै नोंनि नोमफायाबो आंनि आदाखौ जेरैबायदि दाय होनानै बे संसारखौ एरायलांहोबाय आंबो बिनि दायखौ लानोसै नोंखौ हाबा खालामदों मिथिबाय होमब्ला नोंनि अननाया बेफोर गासिबो बावथिनासै मानोना आंहा बै समनिफ्रायनो मोनसे सत बान्था दंखायोमोन नोंसिनि बे फिसा संसारखौ टेर बेटेर खालामदों नङा नङा नों मानो आफानि खिथेरखौ जोंनि सायाव लानो सानदों नांगौब्लानो आंखौनो सिथार थेवबो आदानो बेफोर खोथाखौ दा मिथि मा होनदों नों न'खराव मिथिहोनो नाङा नोंनोथ' आंनि बे दावहाय हाथिया आं नोंनि जेबो खोथाखौनो खोनासङा नों दोनैनो लानो माबा ओंखारलानो मा जाखो आइ मा जाखो मा जाखो आइ मा जाखो आयै मा जाखो रैसुमै मा जाखो नोंनि मेगनाव मोदै औवायै औवा दा आंखौ होखारहरबाय आयै आंहा आरो बे न'आव जायगा गैलिया होखारहरबाय मा गोथाव खौरां लाबोखो नों बिनानाव खाफालानो बिदिनोसै जोंना सुबुंजों मुगैजानाय बे संसाराव औवायै आं मा खालामबावनो आयै दागाबसै बिनानाव खाफालानो आदा नोंहा दिनैनिफ्राय बे न'आव जायगा गैला नोंहा मोजाङा होनो गोनां रांखौ दाबो मानो होनो हाया नोंनि नोमफायाबो आंनि आदाखौ जेरैबायदि दाय होनानै बे संसारखौ एरायलांहोबाय आंबो बिनि दायखौ लानानै नोंखौ हाबा खालामदों मिथिबाय रैसुमै आइ मा जाखो नों रैसुमै आंनि रैसुमै आइ मा जाखो नों नै बाबु मिजिं ओजों फैलाय रैसुमैया माबा जाबाय आयै
आयु मा जाखो आयै रैसुमै बिनानाव नों बेफोरखौ मा खालामनानै लाखो बिनानाव नों बेफोरखौ मा खालामनानै लाखो आयै रैसुमैया जोंखौ नागारनानै फैफिननायनि समाय लानानै थांबाय आयै रैसुमैया मानो बिदि मावखोनो आंबो बिदाय लालांबाय जोनोमगिरि बिमानि हाजासे मोदै दाहा गालांनानै जायखारलांबाय मा जाय दंमोन नोंहा मानो सिलिंखार जालांखो सफैनांगौ समनि बेसेबांबा सिगां बिनानाव मुलुगनि बयनिख्रुइबो बांसिन गोजोन नुनो हागौमोन मिजिंआ दिनै हरखाबै सिमां जालांबाय आयै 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 माथो दिनै आंनि बे जिउआ गोसोनि हास्थायनायखौ मोनहास'जोब हाया फैलाव खोराङा रुगुं गैया जेरैबो मोनदांनानैबो होसोयो दान्दिसेनि जिउआव मोनदांनानैबो होसोयो दान्दिसेनि जिउआव दान्दिसेनि जिउआव दान्दिसेनि जिउआव मिजिं नोंनि जिउ जारिमिना दि एसेबां दुखुनांथाव आं दिनैसो मिथिबाय मिजिं आं फंसे बाथ्रा बुंनि नों गाज्रि मोनाब्ला बुं रोमै आं जेबो गाज्रि मोना I love you जोंनि मावथि हान्जाखौ बेंक सिङाव सैमा पुलिसफोरा साबा गावथारदों बै सैमा पुलिसफोरखौ सैत्र दानाव हाद्रि बिरलांनाय बायदि उराय होनांसिगौ नंगौ उस्ताद गोसोआव लाखि आंनि मुङा स्रां स्रां स्वर्गियारि फोजोबस्रांनायानो आंनि धोरोम बेनिखायनो आंनि जोनोम जोंनि गोबां हाथारफोरखौ सेस खालामजोब्बाय सालाफ्रा खालामनांगौ सालाफोरखौ नै उस्ताद सीएम साहाबा नोंथांनो लाइजाम गांसे हरदों मा लिरदों नार्से फरायनाय Always keep the patients alive
बेनो जांख्रिखांनायनि मोन्थोर थांखि सहैनायनि लांगोना जेब्ला बेराम जायो अब्ला बिजि थुयो मुलि जाहोयो नाथाय नोंथ' मिथिखागौ बिजि आरो मुलिया गावबा गावनो मोनफा मोनफा जामखा नङाना जेरै सुजोंसो सुखौ खायख'नो हायो स्ट्राइक द आयरन व्हाइल इट इज हट मोजां खौरां दा नों सिटियावफ्राय उदाङैनो सोलिनो हासिगोन गासैबो आंनि इसारायावनो सोलिगोन बेटार टु रिटार्न आं बुङो माय बय नाथिं टु हेडेक about money and power accelerated breaks and classes are everything with me long live RLDA You are the great. मिस्टार ब्रह्म नोंथाङा बे रांखौ हाबाफारिफोरनि गेजेरावनो मिलायनानै लानो हानांगोन मानोना जोंनि गेजेरावनो बेबायदि हाबाफोरखौ मावनो हायोब्लासो गावजों गाव गोरोबलायनो हागोन जों गावजों गाव नायलायाब्ला जों अफिसारफोरखौ सोर नायनो नाथाय मोनसे खोथा बेफोर बाथ्राखौ जाहाथे रावबो मानसियानो मिथिनो मोना सार बेफोरबायदिनि थाखाय नोंथाङा आंखौ फोथाय मानोना नोंथाङा आंनि गासैबो खामानियाव मदद होनो हायो आंहा कन्ट्रेक्टरफोरनो पेमेन्ट होनो गोब्राब जानानै दङ जायनि थाखाय आं गोबां एलिगेसननि मोगा मोगि जानो गोनां जादों मानोना बिथां CM साहाबा खामानिनि गासैबो रांफोरखौ रिलिज खालामनानै होआखै आं खोनादों बिथाङा दिल्लीयाव दंहैयो आरो फैनायाव गोबाव जागोन बेनिखायनो नोंथाङा दा थानाय बिथां CM जान्थाराव बसुमतारीखौ बेफोर होनो गोनां रांफोरखौ रिलिज खालामना होनो हायोब्ला जोबोद मोजां जागोन नाथाय मोनसे खोथा बिथाङा आंजों बारा मोजां नङा बेनिखायनो बिथाङा बेफोर खामानिफोरखौ मावनो नागिराबो जानो हागौ आं खोनादों नोंथाङा बिथांजों मोजां टार्म्स दं होननानै बाथ्राया नंखायद्रायबो नङा मानोना बिथाङा आंनि बाथ्राफोरखौ लायो बेनिखायनो आं नोंथांनि बे हाबाफोरखौ मावफुंना होनो हागोन होनना सानो